बिटिआरनि श्री प्रमोद बर' सारखौ आं फिन खेबसेबाव सालाम खालामबाय आरो खुलुमनाय जासिहरफिनबाय। मानो होनोब्ला बिथांनि नाजानायावनो दिनै बिटिआर गोरोबथानि मोनसे दफाया जाफुंनो थांगासिनो दङ। जे CRPF कमान्डेन्ट हेमन्त कुमार ब्रह्म बिथाङा फोसावदों जे ससियेल मिडियानि गेजेरजों जे बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै दिनै भारत सरकारा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो थांगासिनो दङ। आं हेमन्त कुमार ब्रह्म CRPF कमान्डेन्ट बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बड' ग्रुपजों सहि खालामनाय बादियै आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय बिथोन हरनाय बादियै सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव कनस्टेबल GD 2021 मायथाइनि पस्टनि सोमोन्दै नटिफिकेशन फोसावनायनि सिगाङावनो जयग माने एलिजिबल गोनां बड' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायगा जायगा फ्री रिक्रुटमेन्ट रेली खालामनाय जागोन, जाहाथे सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानो हायो। सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस माने BSF, CSF, CRPF ITBP आरो SSB बिसोर गासिबो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसनि माबायाव साख्रि मोनगोन जोङो CICF, BSF, CRPF, SSB, ITBP आव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि मोनगोन। बिखेखय जोङो XNDP फोरखौ बेयाव बांसिन साख्रि मावनो मोननांगौनि थाखाय खाबु नांगोन। मानो होनोब्ला बिथांमोना हारिनि थाखाय जोबोर खस्थ' खालामदों। दिनै बिथाङा फोरमायनानै होदों रोखा रोखायै जे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि मोनसिगोन होननानै। बे जोंनि थाखाय जोबोर बाख्नायथाव, जोबोर मोजां बाथ्रा। जायफ्रा अधैर्य जादोंमोन बिसोर खोनासंना लानाया मोजां। अधैर्यफ्रा बिटिआर गोरोबथाखौ नेवसिग्राफ्रा खोनासंना लानाया मोजां। प्रमोद बर' सारनि नाजानायाव दिनै मोनसे गिदिर दफाया जाफुंनो थांगासिनो दङ। मोनसेनि उनाव मोनसे दफाफोरा जाफुंबोगासिनो दङ। बिनिखायनो जों बर'फोरा प्रमोद बर' सारखौ मदद खालामनांगोन। रायजो राजाफ्राबो मदद खालामनांगोन, धैर्य थानांगोन। गासैबो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंगोन आरो MLA मिनिस्टार, बर'नि MLA मिनिस्टार आरो बै देरहानाय MCLAफ्रा प्रमोद सारखौ सरकार दानायाव शान्ति भाबै जाहाथे सरकार सालायलांनो हायो बेनि थाखाय मदद खालामनांगोन। अधैर्य जानो नाङा। जों अधैर्य जाब्ला जानाय नङा। मोनफ्रोमबो दफाया मावफुंजागोन। बेयाव प्रमोद बर' सारासो बिटिआरनि चिफ। बे हाग्रामा नङा दै, हाग्रामा बायदि हपलेस नङा। प्रमोद बर' सारा मावगोन बा मावगोन, बास थोंजों सिदा बाथ्रा। आरो बिथाङा मावखायो रायजोनि थाखायनो, बर' रायजो राजाफोरनि थाखायनो, बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखायनो आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखायनो बिथाङा खामानि मावनो होननानै ओंखारबोदों। जों बिथांखौ 5 बोसोरनि थाखाय खामानि मावनो स्कप होनांगोन गुसु मेलेमजों। आरो जायफोर जोंनि बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो जुदि होबथायोबा खिन्थु खबरदार दै, मोजां खोनासंना लाखा। इलेक्शननि सिगां जिखिनि नोंसोरो होबथाबाय, नंखाय बाथ्रा बुंबाय, बिनि उनाव जुदि बुङोब्ला जों बर' रायजो राजाफ्रानो रावबो खिन्थु ओरैनो हगारनाय नङा। जाहाथे मोनफ्रोमबो दफाया जाफुङो। बेनिखायनो प्रमोद बर' सारखौ जों हेफाजाब होनांगोन।